खुलुमबाय गिबियावनो वायर बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैलायबाय। नोंथांमोना ससियेल मिडियायाव एबा निउसफोराव नुगासिनो दङ जोंनि गोदानै आफाद दानाय NLFB बिग्रायारि बे हान्जाया जोंजों एबा भारत सरकारजों गोजोनै थानो गोजोन गोरोबथा खालामनो फैबाय। थारैनो M.Batha बिथाङा एबा M.Batha सारा जाबायदि थांखि दैखांदों एबा जाबादि थांखिखौ लानानै बाथ्राखौ बुंदों थारैनो बियो जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। बे माब्रै मिन्थिगौना जोंनि बर' हारिया बर'नि बड'लेण्ड दाबियै गोजोन गोरोबथा जाबाय। बे गोजोन गोरोबथानि उनावबो जुदि सोरबा सुबुङा उदां जानानै सोरबा सुबुङा जेलाव थैजासिम थानांगौब्ला अब्ला बे माबोरै गोजोन सुक्ति जाखो? थारैनो बे बाथ्राखौ गोबाङानो दैखांदों। गोजोन सुक्ति जानाय बे जायाखै होननानैबो गोबां सुबुङानो बुंदोंमोन, नङा होमबा? थारैनो बे सैथो। जुदि सोरबा सासेया उदां बेरायनानै सोरबा सासेया जुदि फानजारायाव जोबनानै दोनोब्ला अब्ला बे मा गोजोनथाव जागोन ना? अब्ला बेयो साबजाथाव बाथ्रा ना? थारैनो नङा। M.Bathaखौ गोबाङानो सारेन्डार जादों एबा सारेन्डार जानो फैदों होननानै बुंदोंमोन, निउस मिडियाफ्राव बुंदोंमोन। बाट बिनि थांखिया बे नङा जे सारेन्डार जानानै आं दलदै एबा गोजोनै थाफैनो। बाट बिनि थांखिया थारैनो जोबोद गोग्गाथाव। बिनि मेन थांखियानो जाहैबाय BTR इमप्लिमेन्टखौ थाबैनो एबा मोजाङै आबुङै सुफुंनांगौ आरो नैथियाव जा थैजासिम जेलाव दङ एबा जेलाव गोदानै NLFB हान्जाया सोरबा नंनायनिबो नङैनिबो सोजादों जेलाव, दा बिसोरनि केसखौ सेफायजोबनांगौ, बिसोरखौ उदां खालामनांगौ, बेनो मेन थांखि। थारैनो सेलुट M.Batha। थारैनो बे साननाया जोबोद गोजोनथाव जोंनि बर' हारिनि थाखाय। दिनै बे बाथ्राखौ सोरबा बिरोधि हान्जायाल' बुंदोंमोन होननानै आं नुनो मोनदों एबा खोनानो मोनदों। थारैनो जों गावजों गावनो बुंलायोब्ला मोजां, मानोना बिसोरो जोंनि बर' हारिनि थाखाय बिग्रायदोंमोन। दिनै आं बे बाथ्राखौ गोजोनै बुंनो लुबैयो, माने रंजानानै बुंनो लुबैयो। दिनै M.Batha बिथाङा जोंनि बर' हारिनि जाबायदि साननाय लुबैनाय बे बाथ्राखौ दिनै ससियेल मिडियायाव एबा भारत सरकारजों थि बुंथिनानै होबाय। बाट सिगांथ' बेफोरबायदि बुंथिनाय एबा बुंनाय फोरमायनाय भिडिअ नुनो मोनाखैमोन। जानांगौ सोरबा बुंदोंमोन, अब्लाबो एसेबां हाइलाइट जायाखैमोन। दा M.Batha बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मानो होनोब्ला जों सोरबा सासे जेलाव थानाय आरो सोरबा सासे उदाङै थानाय बेखौ जों मोजां मोना एबा जोंबो लुबैया। जों बर' हारिया बेखौनो लुबैयो। जि जाबायसै बड'लेण्ड बिग्रायारिफ्रा गोजोन गोरोबथा जाबाय। बे गोजोन गोरोबथानि उनाव उदाङै थानांगौ। बे उदां थानायनि उनाव सोर पार्टिजों मा जायो, जेनेबा लोगो जायो ना सोरबा पार्टिजों एगेन्स्ट जायो बे उननि खोथा। दा उदां जानांगौ बेनो खोथाया। दा मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो, दा M.Batha बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों बेफोर थारैनो साननो गोनां, नङा होमबा? थारैनो बियो जुदि बुंनायफ्रा सैथोब्लाथ' बहुद दुखु गोनां बाथ्राबाव। गोजोन गोरोबथानि उनावबो बियो सैमा बायदि बाहायजादोंमोन, गुबुनजों नासयजादोंमोन। दिनै सोरबा राजखान्थि हान्जानि सुबुङानो जा, सोरबा माने पुलिस बिफाननि मानसियानो जा, दिनै बिसोरखौ सैमा बायदि बाहायदों, नङा होमबा? एखमब्ला खारनो होयो, एखमब्ला लिंहरो थानायाव, अबेयावबा लोगो मोनोब्ला रायलाबायो। दा बेफोरो बहुद साननो गोनां बाथ्रा। थारैनो बेफोरबायदि खालामनो नाङामोन, नङा होमबा? बे मेन जोंनि दुखुनांथाव बाथ्रा। गोजोन गोरोबथानि उनावबो बेफोरबायदि। ओरैनोथ' आं बाराखौ बुंला, जों गावजों गाव एना एनि जाबाय थाना। सोरबाया बेखौ दा बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ, माने बेफोरबायदि बाथ्राया साबजाथाव नङा, बेफोरबायदि बुंनो नांला। माने सोरबाया बुंदों आरोना मोनसे, ओरैनो आं गोबांनिखौ नुदों, बाट आं बेयाव स्क्रिनशट होनानै सोरनिबा मुंखौ थांखिनानैबो आं बेखौ फिन लाजिफोनांनो लुबैया। सोरबा बुंदों माबा बड'लेण्डखौनो माबा बिखौ थफ्ला बानानै लाबबाय माबाय। आरे बेफोर बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों? दिनै नोंसोरनो साननानै नाय,
नोंसोर सानना नायनाय गावनि जिउखौ दान होनानै हाग्रा बंग्रा थांदों सोरनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय नङा होमबा थारैनो आं बेखौबो लुबैला जे हाग्रायाव हाथियार दैबायनायखौ मानोना हाथियार दैदों सोरबाया आराम गारि मटर लानानै उदां उदां बेरायना जादों लोंदों बाट सोरबाया मा हाग्रा बंग्रायाव सैमा अमाफोरबायदि बुथार जानांगौ गावथार जानांगौ हारिनि थाखाय बे हारिनि नामाव होननानै बाट जों खौसेयै बेफोरबायदि बुंथिलायाबा एगेन्स्ट एना एनि जाबालाय सोरथो आरो हारिनि थाखाय बाथ्रा बुंबावनो सोरथो हारिनि थाखाय गसंथेबावनो नङा होमबा थारैनो बेफोरबायदि एना एनिखौ ज्राब गारलाय जों हायोबा खौसेनि बाथ्राखौ सानबाय थानांगौ जों राजखान्थिखौ लानानै एसेबां एना एनि जानानै थाबाय थानो नाङा मानो होनबा राजखान्थि दोलोआ एबा जाबायदि जोंनि गेजेराव सोलिदों बे सोलिनाया मोजां जायाखै राजखान्थि हान्जाया 5 बोसोरल' थायो बे 5 बोसोरनि उनावनो नेक्स्ट सोरखार सालायनांगौ बेयाव आरो एना एनिनि बाथ्राखौ सानोब्ला जानाय नङा एखमब्ला गोरोबै एखमब्ला जुदा जुदा एखमब्ला बायदिसिना बाथ्रा दान्थेलायो नांलायो बायदिसिना आरो दा बेनोसै गोजोन्थों।